गावनि अन्तत 20 years जे संगठन थानाय खामानि मावबाय बे संगठननि एक्टिभिटिसखौ सेटिसफाइड मोनैखाय बिथाङा बेनिफ्राय ओंखारनानै दिनै इउपिपिएल जगदान खालामनो फैदों जों बिथांखौ बरायदों आरो जों आसा खालामदों जे बिथाङा बिपिएफआव थानाय समाव जिबायदि सिनसियारलि पार्टिनि थाखाय खामानि मावदों बे सिनसियारिटिजोंनो जोंनि इउपिपिएलआवबो खामानि मावगोन बिथाङा रायजो राजाखौ सिबिनायनि मोनसे हाबियास दं बेनिखायनो बे साननायखौ बिथाङा जोंनि इउपिपिएलआव थानायबो खामानि मावगोन दायो जिहेतु बिथाङा जातिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन मा हिसाबै बिएलटि हिसाबै सेक्रिफाइस खालामबोनाय मानसि खस्थ' खालामबोनाय मानसि बेनिखायनो जों बिथाङा जातिखौ सिबिनाय जातिखौ जौगानायाव बिबान लानाय मोनसे गोसो दं हास्थायनाय दं आरो बेनिखायनो बे हास्थायनायखौ मावफुंनो थाखायनो बिथाङा गुबुन पार्टियाव थाङालासिनो इउपिपिएलआव फैदों नङाबा बिथाङा अपसन गोबां दंमोन कंग्रेसआवबो थांनो हायोमोन बिजेपिआवबो थांनो हायोमोन खिन्थु बैफोरखौ बाद होनानै दिनै इउपिपिएलआव फैनायनि थांखियानो जाबाय जे गावनि जातिखौ अनो गावनि जातिनि जौगानाय थाखाय खामानि मावनाय बिथाङा गोसो आरो बेनिखायनो बिथाङा दिनै इउपिपिएलआव